दिनै जोब्बाय आरो बे जोबथारनाय सानावहाय जोङो इउपिपिएलनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि नामै गोबां जायगायाव जों दिनै फोसावदिंनाय हाबाफारि लादों। बे सावदरपेटा जायगायाव दिनै हाजार हाजार मानसिनि नुजाथिनायाव जों दिनै मोनसे बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारि लाबाय। बेवहाय गोबां रायजो राजाफोरा फैदों। बेनो मोनसे फोरमान जे जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय मानसिफ्रा दिनैहाय थांखि लाबाय आरो लैहोर लैहोर दिनै सापर्ट खालामनो थाखाय ओंखारबोदों। गतिके बाथ्राया रोखा क'क्राझार लकसभा समस्तियाव बेवहाय आरो गुबुन बिजाथि जेबो गैला। बेवहाय जयन्त बसुमतारी देरहागोन बे बाथ्राया रोखा जाबाय। जाम्बा जाम्बा खोथाफोरखौ आं रायज्लायनो बायो बेफोर इसु नङा बेफोरो। आसा बेयो दिनैहाय खाम्फा बरगयारिखौ बुंबानो जाबाय जे बेहाय इंराजिनि केम्पेइन खालामथोंलाय। बेहाय इंराजिनि केम्पेइन खालामबानो जाबाय रायजो राजानाव थांनानै इंराजिनि बुंनानै केम्पेइन खालामलाय भट मोनगोन। आरो दिनै भारतनि संबिधानाव भारतनि बे संसदआव पार्लियामेन्टआव जोंदि बर'नि बुंनो हायो बेखौ मिथिना मिथिया बेलाय बा इंराजि नांगौ नामा? बे बबेनि बाथ्रा बेलाय सावरायनो बायो बेफोरबायदि मानसिजों जोङो रायज्लायनो समाया। आरो जोंनि समाजाव बिदि बाथ्रा समाया नङा। बिदिखौ रायज्लायनो हामा। बिदिखौ रायज्लायनो हामा। दिनै देशआ बबाव थांदों बेखौ मिथियानो माबे लेभेलाव सहैनानै दं। दिनै कम्पिउटारनि जुग एआइनि जुग दिनै भारतआव जिसिबां भाषा दङ बे भाषाफोरखौ दिनै बोखांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। गंसे भाषा बुंबानो गासैबो भाषायाव दानस्लायजोबनायनि मोनसे बेबस्था दङ। बेवहाय इंराजि रायज्लायनो रोंनांगौ हिन्दी रायज्लायनांगौ बेयाव मोनसे इसु जायो नामा? बेफोरखौ रायज्लायनांगौ बाथ्रायानो गैया। बेफोर ओंथि गैयै बाथ्रा बेखौ लानानै आं रायज्लायनोबो बायो आरो बुंनोबो बायो। आरो बेफोर माने गोरलै गथ'फोरनि रावसो बियो। बेसेबांसो भट मोननानै देरहासार जागोन? 7निफ्राय 8 लाख भट जों लागोन। बाखिखौ गुबुना रानलायना लागोन। बिपिएफनि अबस्थाया मा जागोन होनना बुङो? बिपिएफथ' अबस्थाखौ रायजो राजाफोरा नुजोब्बाय। बिथांमोननिफ्राय गारै गारनानै दिनैहाय बिपिएफआ जामलांजोब्बाय। इउपिपिएलआ जाबाय बारायनानै जोंना गोजौथिं दावखोगासिनो दङ। बेनो बास्तब। दा बेबायदि थासारियाव जोंनि खोथाया जाबाय मा गासै 35 लाख मानसिखौ लानानै जोङो मोजां सासन होनायनि गेजेरजों मोजाङै जोङो दिनै रायजोखौ सासन खालामनो नागिरदों। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलिगासिनो दङ। आसाम सरकार दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै सोलिदों। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया 30 खेबनि थाखाय दिनैहाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ। बिकसित भारत दानायनि संकल्प जादों। बिकसित असम दानायनि दिनै संकल्प जादों। बिटिसिआवबो मोनसे जौगासार बिटिसि हिसाबै दानायनि जोंहा समायखिरा लादों। गतिके गासै बाथ्राखौ लानानै दिनै खामानि मावनो जों ओंखारदों। गतिके बिटिसिआ मोजाङैनो दावगालांगोन। बयबो जाथि जनगोष्ठीजों ज' दावखोलांगोन। सिगांनिनो घोषणाखा सरकारा गाव मावनायखौ जुदि रायजोनो खोन्थायाबा बोरै जालायखो? जों जि मावदों बेखौथ' जों रायजोनो खोन्थानाङा होमबा? दा रायजोफ्रा जोंनाथ' ट्रेन्सपारेन्ट जोंथ' थगाया नङाना। जों जेखौ मावदों बेखौसो खोन्थादों रायजोनो। ओंखायनो जों बेखौ खोन्थाबाय थादों। बेथ' एमसिजों लोब्बायानो गैया। बिथांमोना मावाखै 17था बोसोराव रायजोफोरनि अननाय लानानै रायजोफोरखौ अननो रोंदिया। दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ जोगारबाय बेथ' जोंनि दाय नङा। रायजोफ्रानो राजा बेवहाय हाग्रामा महिलाया हारसिं बुंनानै लाबा जानाय नङा जे जोङो देरहागोन दाबो देरहागोन होनना बुंना लायो बियो। रायजोफ्रासो होगोन देरहागोनखौ। खिन्थु जोंथ' दिनै नुदों रायजोफ्रा फैयै हाजार फैनानै माने जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय दिनै थांखि लादों। बेथ' फोरमान। गतिके बिपिएफनि बाथ्राफ्रा जेबो ओंथि गैला। बिसोरो जेनबाय आरो बिसोर लासैनो गोमालांनायनि लामायाव। खामानिया प्रसेस थायो आरो आं सानो साम्बादिक लोगोफ्रा बे बाथ्राखौ बुजिनांगोन। खारन गोरोंसिन सुबुं होनोबा सांबादिक गासिबो बाथ्राखौ मिथिग्रा होनोबा सांबादिक। दा सरकारा मोनसे खोथा होबाय बेखौ मावफुंनायनि थाखाय माखासे प्रसिडिउर थायो। गतिके बेखिनिखौ जों बुजिनांगोन। आरो सरकाराथ' खनसे जुदि नों खोथा होबाय बेखौ मावफुंखायो। बेखौ मावफुङालासिनो थानाय नङा। दिनै जुदि होआखै गाबोन होगोन बेखिनि। आरो जों बेखौ लानानै गावजों गावनो जोङो माने सोंखारिलायनो नाङा। उननि समफोराव खौरांगिरिफ्रा आसा दं नामा बेनि सायाव? जथेस्थ'। खौरांगिरिफ्रा जाबाय समाजखौ मेगन गुनु खालामो। समाजाव मा जादों मा जायाखै बेखौ समाजनो फोरमायनाया खौरांगिरि। आरो खौरांगिरिखौ बाद होनानै जोंनि समाज दानायनि हाबाफारिया जाया। गतिके खौरांगिरिफोरखौ जोथोन लानाया सरकारनिबो दायित्व'। आरो बे दायित्वखौ बुजिनानै दिनै बिटिसि सरकाराबो प्रमद बर' बिथाङा जथेस्थ' जोथोन लानायनि बाथ्राखौ फोसावदों। गतिके खामानि मावनो थाखाय एसे टाइम लागोन आरो बे बाथ्राखौ निस्सय बयबो बुजिगोन।